खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। फिन आरोबाव इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव गिख्रंथाव दावहा सा 25 पेलेस्टाइन नोगोरारिनि जिउ खहा। नोंगौ फिन आरोबाव इजराइलनि रौनियाफोरा पेलेस्टाइननि नोगोरारिफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबदों। पेलेस्टाइननि आश्रय बादाफोराव इजराइलआ गिख्रंथावै गाग्लोबदों आरो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव दावहायाव सा 25 पेलेस्टाइन नोगोरारिफ्रा जिउ खहा जादों आरो सा 50निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला इजराइलनि रौनियाफोरा अल आम्बासनि आश्रय बादाखौ गाग्लोबदोंमोन। इजराइलआ पेलेस्टाइनखौ बमाजों गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन, जायनि जाउनाव गोबां नोगोरारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बे गिख्रंथाव गाग्लोबनायनि उनाव गोबां सुबुंफोरा हादर नागारनानै खारखोमानो गोनां जादोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नोंगौ फिन आरोबाव इजराइलनि रौनियाफोरा पेलेस्टाइननि नोगोरारिफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबदों। पेलेस्टाइननि आश्रय बादाफोराव इजराइलआ गिख्रंथावै गाग्लोबदों आरो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव दावहायाव सा 25 पेलेस्टाइन नोगोरारिफ्रा जिउ खहा जादों आरो सा 50निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला इजराइलनि रौनियाफोरा अल आम्बासनि आश्रय बादाखौ गाग्लोबदोंमोन। इजराइलआ पेलेस्टाइनखौ बमाजों गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन, जायनि जाउनाव गोबां नोगोरारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बे गिख्रंथाव गाग्लोबनायनि उनाव गोबां सुबुंफोरा हादर नागारनानै खारखोमानो गोनां जादोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफए बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा एचएसनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफए बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, ओटी टेक्निशियान, आईसीयू टेक्निशियान, रेडियोलॉजी टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएसजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफए बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।